welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो आं गोसो गोरबोजों आरो खेबसेबाव फिन बरायनाय थाबाय। दा जोंनि न'आवहाय सासे आदा फैनो नागिरदों। बे आदानि नामखौ आं खोन्थाथ'ला नोंसोरनो जुदि आं खोन्थाबा नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोननाय नङा नायनो, स' आं खोन्थाथ'ला। उनावहाय बे फैबा डाइरेक्ट आं देखायनोसै स्क्रिनाव टेन टेन। स' आदाखौ नेगासिनो आङो, आदाया फैगासिनो। ओमफ्राय आदाखौ बयबो सिनायखायो, माखासे सिनायखायो इउटुबार। ओमफ्राय दा जोङो बेबो बिनिखा नालाय, बिनिखा माने बे आदाया बाय फरायो, क'क्राझाराव फरायो। ओमफ्राय आंबो सिनायलायखायो नालाय, ज' कलाब खालामसै, मिटआप खालामसै। मानो होनब्ला बयहाबो माने सिनायलायनांगौ, सिनायथि थानांगौ मोनसे, होमबासो उनावहाय हेल्प नांगौबा मोनो। ओंखायनो आदायाबो माने बेरायखायो नालाय, बेहाबो माने आदाया फैनो होनबाय। ओमफ्राय आंहाबो आदाखौ लिंहरबाय, मानो होनब्ला ज' लोगो हमलायनांगौ, होमबासो सिनायलायनाय जायो, मोजां जायो। ओंखायनो रिलेसनशिपआ मोजाङै थायो। ओंखायनो दा आदाया फैगासिनो। ओमफ्राय आदाखौ आं नोंथांमोन देखायगोन लासैनो भिडिअनि गेजेरजों। स' नोंथांमोना आंनि भिडिअजों थाबाय था। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आदा गोरबो खुंगुरखौ लोगो मोनबाय नै। दा थांसै न'आव सिङाव, ओमफ्राय रायलायहैनोसै गोदै गोबाबनो आदा ना। ओमफ्राय दा मा होनलाय बेल जुस होफैबाय मामिया। ओमफ्राय आदाया माबायदि मोनो लोंदो दे। गोथाव नंगौना नङाथाय, गोथाव नंगौना नङाथाय लोंनायलाय आदा। गोथाव नङा थाखाय बे लिसु बे आलदा माने मोजाङा, खिन्थु आं बारा लोंनो सुखुवा। मानसिफ्रा लोङो खोमा, आं बारा लोंनो सुखुवा। गोथाव मोना आङो। गोथाव मामिया दानो मा लाबोखो आदा खोन्थाद'। ओमफ्राय मा होनोमोन खिजुर ओमफ्राय मिस्थि आपेल। दे जानांगौसो, जानायजोंसो देहा जानांगौसो। आब' जुरिबो थानांगौलै। दा आदाया जागासिनो। ओमफ्राय आदाया माबादि मोनदों आदा खोन्थादो फैनानै। जाबाय आदायाबो। ओमफ्राय आंबो आदाखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों। नङालै जायखिजाया जोङो आदाजों आंजों आब' जुरि थाबा मोजां जागौमोन। आब' जुरिखौ मिस खालामबाय। आब' जुरिया जुदि बे भिडिअखौ नायोबा, ओमफ्राय आब' जुरियाबो थानांगौमोन। नेक्स्ट टाइम ना, नेक्स्ट टाइम ज' लोगो हमसै नेक्स्ट टाइम। आब' जुरियाबो दा बेस्थ'नो, ओंखायनो फैनो हायासै। ओमफ्राय दा आदा फैबाय। ओमफ्राय आदाखौबो लोगो मोनफेराखैमोन आङो, फार्स्ट टाइम लोगो मोनदों। ओमफ्राय मोजां मोनबायना आदा? नै जागासिनो जोङो। दा आदाया थांनो ओंखारबाय, जाखां लोंखांबाय आरो मोजां गाज्रि रायलायबाय ज'नो। ओमफ्राय आदाया दा थांनो ओंखारबाय। उनावहाय मोजां लोगो हमफिननो आदा। ओरैबायदि अनसुलि बिदि सानाखैमोन आरोना थ'। जायखिजाया आदा गाबोनहाय जुदि आदा मोना ज' आगैया जोंनि रुमाव फैगोन, जोङो चेलेन्ज खालामगोन। आब' दिंखिबो फैनो नागिरदों। ओमफ्राय आङो जुदि सोलाबबा टाइम मोनबा आं सियर थांगोन आरो मिट खालामना फैगोन गासिखौबो। उनावहाय आदाया आराम मोजां फैफिनथोंसै। औ रावबो गैया आंहा। मा बुंनांगौ? साबस्क्राइब खालामदो, सेलि खार्टिके साबस्क्राइब जाबाय आगैया दिनैहाय। जल्दि बस 50K पार्टि दै। 50K पार्टि जानोसै। जाय जानायगासिनो अननानै गासिबो बर'जों बर' सापर्ट खालामदो, नङा होमबा?
ओमफ्राय दा आं ओंखारदों थांनो आबैमोनावहाय जोंनि मामिनाव आंनि ग्रेन्ड मादारनाव थांनो नागिरदों आङो दिनैहाय बिस्रा न' गायसनदों न' बिल्डिं गायसनबाय मालायहाय बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैनानै भिडिअखौ लाबोदों आं नोंसोरनि गेजेराव ओमफ्राय दहाय थांनांगौआ मामिया दहाय फुङाव थांनांगौमोन थांनांनायालाय खिन्थु मामिया आंनि थाखाय थांनो हायासै आंहा देहाया बारा गाज्रि माने आंना देहाया बारा मोजां नङामोन नालाय एसे गाज्रिमोन स' बेनि थाखाय मामिया थांनो हायासै दा आंबो एसे माने देहाया थिग मोनबाय राफोद मोनबाय आङो स' बेनि थाखायनो मामिजों आंजों न' गायसननायनि नामावहाय जोङो एसे माने मिस्टि जाहैनो नागिरदों आबैमोननाव बाबाबो थांगोन बाबाया उनावहाय लासै फैसिगोन जों मामिजों आंजों ओंखारग्रोबाय थांनो ओमफ्राय आङो दख'ना गाननानै दिनैहाय नोंथांमोना माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआवहाय माने गाननो लुबैनानै दिनै गानबाय आरोना आङो माने ओरै आबैमोनाबो मानसि फैगोन गासिबो ओरैथिंनि स' बेनि थाखायनो आं गानबाय ओमफ्राय नोंथांमोननो आं बेखौनो शेयार खालामनो लुगैदोंमोन दिनै बिस्रा माबायदि गायसनदों बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो लुगैदों नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दा नै आङो जोमग्राबो लाबाय बेगबो लाबाय थांनो ओंखारसै जोङो माने अलमस्ट माबा जाखाबाय 6 जाखाबाय मोनाखाबाय एसे जों थांसै एसे एनै हाबनानै रायलायनानै फैसै थ'दो बिदिब्ला खालामसै दा थांसै बाबाया दाहाय फैगोन बाबाया नै खान्थाल हागासिनो खान्थाल ओंख्रि जानो नागिरदों नाहरथारलाहाय बे भिडिअ'आवहाय केमेरायाव नाहरथारला बियो थांसै बिदिब्ला मोनाबाय नालाय ओंखायनो ब्लार नुबाय एसे खोमसि नुबाय मोनाद्रायगोन ना आबै गासिखौबो देखायजोबसै माने नुखाबाय भिडिअ'आवहायथ' आं देखायखाबाय आबैखौ खिन्थु आबौखौ नुवाखै जानो हागौ आबौखौबो देखायनोसै आबैखौबो देखायनोसै माने नानि गोरलै दंना बेखौबो देखायनोसै थांसै बिदिब्ला दिनैहाय ईदनि टट'खौनो मोनसे मोनाखै नै ओरै खालि ओरैबो खालि ईदनि बन्द' खम बिसोरनि थाखायथ' बन्द'आनो जाबाय माने बिसोरथ' जेनेबा बिदियाव ओंखाराना बिसोरनि फेस्टिभेलाव खम ओंखारदों ना मोनबाय आंनि थाखाय ओइ मियाव मियाव ना गोलैगोन नामाब्रा गायसनबाय एकदम नै बिनिफ्राय गायसनग्रोबाय आरो बिनिफ्राय गायसनग्रोबाय बेनिफ्राय मा खालामगोन जेनेबा गोजाफोरखौ लाजोबदो थिंख्लि मोजां नुवासै ब्लार नुबाय थिंख्लि जि गोजाखाबाय होना होदो थिंख्लि बोयो ओमफ्राय जि गोजा खाबाय ओमफ्राय नैबेहाय मा नैबे माथाय थाइजौ बिलाइ ना इयो बोरलाबो दङलाय गोजौ खालामखायोलै मा apa di sini ada anak dekanya oh ya जोंनि माबा भिडिअआनो गाज्रि नुबाय मामि मिथिबायना मोनानायखाय जा गाज्रि नुबायलै नैबे रौलै दं आंखौ नै नैबे जाहैबाय जोंनि मामि आबै ओमफ्राय नैबे आबैनि लोगोफोर खाथिनि हाय हर आबै हाय हर बयबो आबैनि लोगो मोजां नुला खोमसि जाबायना ओंखायनो मोजाङै नुला उनावहाय मालाबा मोजां देखायफिनसै आयलै इयो जोंनि आबैलाय नै नोंखौ मोजां खिथानो फै लायनाव था नै जाम्बा दे ए बेना जाम्बानिसो जायो बेना एकदम जाम्बानिसो जायो बेना बा आं खालामनाय
जों दा ओंखाम जानोसै नै आलु भाजा दङ फान्थाव भाजा दङ भिन्दिजों दालिजों दङ माने जोंहा नैबेहायनो आरोना दिनैहाय मानो होनब्ला आनैमोनना न'आबो सिफायजोब्बाय नालाय ओमफ्राय ओरैनो आराम जिरायनानै जाबाय जोङो लाय आगै दङ बाहाय नाहरलाय रिदम ए गेम गेलेदों बियो ए बा सना ए बिनानावा नै देरबायबो मालाबानो फियना सना मामियालाय ओंखाम दौदों एसे एसे ओमफ्राय जोंबो जानानै लाग्रोसै बिदिब्ला थ'दो